खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौ दिनैनि बे मोनसे आरोबाव मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे खोनानो मोनै बाथ्राफोर खोनानो मोनगोन, मिथिनो मोनै बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आङो सिनायथि होनि आरो बिथां कमेन्टारनि कमेन्टखौबो नोंथांमोनजों आं शेयार खालामनि। अब्ला बे समाव बिथांनि नामानो जाहैबाय सना नोन मा सना ना सना नोन बेबायदि दिनै आङो मोननो हादों। थ' बिथाङा जे आंनो कमेन्ट हरदों बिथांनि कमेन्टआ गोबावसैमोन। बिथाङा आंखौहाय रिक्वेस्ट खालामदोंमोन गावनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय, नाथाय दिनै सम मोननायखाय दिनैसो आं बिथांनि कमेन्टनि सायावहाय आं दिनै भिडिअ लाबोनो हादों गोबावनि उनावहाय। थ' गोबाव जानायखाय बिथां सना नोनसिम आङो इनायनो सरि आङो क्षमा बिहरबाय आरो बिथांखौ बे समाव स्पेसियेलि आङो वेलकाम खालामदों प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै। आरो जुदि बिथां सना नोना आंनि बे कमेन्ट बा बे भिडिअखौ नुसनदोंब्ला नायसनदोंब्ला जोबजासे नायलांनो थाखायबो आं बे समाव मिजिंथिहरदों। अब्ला अनसायग्राफोर फैदो जोङो बिथांनि कमेन्टखौ खोनासंनि। बिथाङा आंनो बेबायदि कमेन्ट हरदों, हेल' ब्रादार, आं हिन्दु बा अं समाजनि सासे सुबुं। आंनि मोनसे कुइसन, जिसुआ बा जिशु ख्रिस्टआ इसोर ना अबतारमोन आरो जिशु ख्रिस्टआ बा बे सुबुं माहारिनि गेजेराव मानो फैयामोन? प्लिज रिप्लाइ भिडिअ लाबोथार प्लिज। थ' खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां सना नोन बा बिथां कमेन्टारा आंनो मा कमेन्ट हरदों। बिथाङा आंनाव मोननै पइन्टस दिनै आंनाव सोंहरदों। थ' बिथाङा बेनो जाहैबाय जे जिशु ख्रिस्टआ नाम्बार 1 पइन्टआ जिशु ख्रिस्टआ सासे इसोरमोन ना सासे अबतारमोन? आरो बिथाङा सोंहरबावदों नाम्बार 2 पइन्टआवहाय बिथाङा दा मोनसे इसोरा बा जिशु ख्रिस्टआ सुबुं माहारिनि गेजेराव मानो फैयामोन? दिनै बिथाङा बेखौ आंनियाव कमेन्ट खालामदों। थ' अब्ला फैदो बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो बिथां कमेन्टारनि कमेन्टनि सायाव एसे गोथौ जोङो थांदिनिलाय। थ' अनजाग्रा स्पेसियेलि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जाया दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आं नोंथांमोनजों बेनि सायाव गोथौयैनो बा गुसुंब्लाबो गोथौयैनो आङो शेयार खालामनो सानदों। थ' बेनो जाहैबाय जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनि मथेब्ला जिशु ख्रिस्टआ सासे 100% गड एन्ड सासे 100% मेन। मिथिबायना? बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो जिशु ख्रिस्टआ 100% सासे इसोर आरो 100% सासे मानसि बा सुबुं। बे बुहुमाव फैनायखाय 100% मेन दिनै बियो जादों आरोखि। बेखौ दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो। आरो दिनै बेल' नङा जे जिशु ख्रिस्टआ मानसि महर लानायखाय मा होनो बियो 100% मेन दिनै बियो जादों। 100% बियो दिनै मानसि जादों। माने मानसिनि महर लानायखाय, मानसिनि महर लानानै बे बुहुमाव फैनायखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा दिनै बेल' नङा जे पापनिफ्राय बासायनो ना गावनि जिउखौनो बलिदान होफैयो बे इसोरा, मिथिबायना? क्रुसनि सायावहाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे इसोर जिशु ख्रिस्टआ आरो दिनै बेल' नङा जिशु ख्रिस्टआ दि क्रुसावहाय बा क्रुसनि सायाव बै समाव राजाफोरजों आरो बै समनि सान्थ्रि हान्जाफोरजों जे सिथार जाफैदों, मिथिबायना? बियो शास्त्रआव लिरनाया जाफुंनांगौखायसो दिनै बियो जादों होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबावो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव
जों दिनै मिथिनो मोनबाय जे जिसु ख्रिस्ट'आ 100% God and 100% man अनसोग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो फोथायनो इनायनो गोब्राब दिनैनि बे बुहुमाव जेब्लानाखि जोङो गोथौआव लहाबलांगोन ना गोथौआव जों थांगोन सोलोंगोन रायलायगोन अब्लासो जोङो दिनै मिथिगोन अब्लाबो बे भिडिअनि गेजेरजों गुसुङैनो नोंथांमोनजों बे बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामबाय आरो बे समाव बेल' नङा आरो नोंथांमोननो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जिसु ख्रिस्ट'आ दे 100% God 100% man but not अबतार ना नाथाय जिसु ख्रिस्ट' अबतार नङा बेनो सासे 100% इसोर 100% मानसि बेनि सायावहाय गोथार बाइबेलनिफ्राय मोनथामसो बाइबेल सिरिफोर नोंथांमोननो फरायनानै आं खोनासंहोनो गोसो जाबावबाय नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेखौ मोननो हागोन जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय गाहाम खौरां ज'हननि 10 बालाबनि 30 सिरि बाइबेलाव बेबायदि जोंहा चैप्टारफोर दङ भार्सफोर दङ आरोखि ना बेखौनो मा बुङो चैप्टारखौ बर'नि 10 बालाब आरो भार्सफोरखौहाय सिरिफोर होननानै मुंख'यो मा होनबा ज'हननि 10 बालाबनि 30 सिरि आं फरायनानै खोनासंहोनि आफा आरो आं जों सासेयानो होननानै बुंदों मिथिबायना आफा आरो आं जों सासेयानो होननानै बाइबेला फोरमान होदों प्रुफ खालामदों दैट मीन्स बियो 100% God 100% man खाय अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेल' नंबावा बे गाहाम खौरां ज'हननिनो चैप्टार 14 verse 6 आवहाय बेबायदि बुंबावदों जिसुआ बुंफिनबाय आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया खोनाबायना सोरगोआव हाबनायनि बिसय बे बाथ्राखौ बुंदों जिसु ख्रिस्ट'आ मा होननानै बुंदों बियो बुंफिनबाय मानसिफोरनो बै समावहाय जे आंनो लामा नंगौ आरो गोथाङा I am the way and truth and the life मोनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर जिसु ख्रिस्ट'आ गावजे सासे इसोर बे बाथ्राफोरनि गेजेरजों माने प्रुफ खालामदों आरोखि बै समाव मानसिफोरनो ओमफ्राय बुंबावदों जे गावजों नङाब्ला बै सोरगोआव आफानियाव सहैया होननानै बुंदों आरो आफा आरो गाव बे सासेयानो होननानै बुंदों अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो जे जिसु ख्रिस्ट'आ दे गाव सासे 100% God बेखौ मिथिहोदों आरोखि नट अबतार नङा खिन्थु आरो मोनसे बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन आरोबाव इब्रायारि 13 बालाबनि 8 सिरियावहाय बेबायदि बुंबावदों जिसु ख्रिस्ट'आ मैया जेरै दिनैबो बेबादिनो दं आरो अरायबो बिदिनो थागोन खोनाबायना बेबायदि मोनसे फोरमान होबावदों गोथार बाइबेलाव जे जिसु ख्रिस्ट'आ मैया जेरै दं दिनैबो बेबादिनो दं आरो अरायबो बेबादिनो थागोन बे मानो इसोरखाय बे बिदिनो थागोन बेनियाव ना जामनाय दं ना बिनियाव थैनाय दं जाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बे सासे इसोर जानायखाय बेबायदिनो बियो थाबाय थागोन आरोखि थ' अब्ला जों बे समाव मिथिनो मोनो जिसु ख्रिस्ट'आ अबतार नङा बे सासे इसोरानोमोन जों बाइबेलनिफ्रायबो दिनै जों बे समाव मिथिनो मोनबाय अब्ला जों मोनसे पइन्टखौ जों गुसुङै जोङो मिथिनानै लाबावदिनिलाय बिथां सनानोना आंनो मा कमेन्ट हरदों जोबनायाव बे बिथाङा नाम्बार 2 पइन्टआव बुंहरदों जिसु ख्रिस्ट'आ मानो सुबुं माहारिनि गेजेराव फैयामोन बिथाङा आंनाव बेखौ सोंहरबावदों अब्ला फै जों गुसुङै मिथिनानै लाबावनि जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जे जिसु ख्रिस्ट'आ बुहुमावहाय फैदोंमोन जे सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ बा जिसु ख्रिस्ट' मुं लानानैहाय ना बे बुहुमाव बियो फैदोंमोन मिथिबायना आरो दिनै बेल' नङा सुबुं माहारिखौ गाव जे सासे इसोर गावजों खौसेथि खालामनो गावजों क्ल'ज खालामनो इउनाइटेड गावजोंहाय इउनिटि खालामनो थाखाय बियो बे बुहुमाव फैदोंमोन मानोना बै समनि सुबुं माहारिफ्रा इनायनो पाप मावनानै इसोरनिफ्राय दिनै गोजान जालांबायमोन बिथांमोननि पाप मावनाया इसोरजों गोजान पापा गोजान खालामनानै होबायमोन दिनैबो अनजाग्राफोर जों जुदि इनायनो पाप मावोब्ला जोंनि पाप मावनायफ्रा इसोरजों
जोंजों गोजान खालामनानै होयो बेखौ दिनै जोङो मिथिथारनो नांगोन आरोखि थ' जिसु ख्रिस्ट'आ बै समाव फैदोंमोन जे गावजों मानसिफोरखौ खौसेथि खालामनो आरो मानसिनि पापखौ उदांस्रि होनो बा बासायनो थाखाय बा बासायजानायखौ होनो थाखाय सालभेसनखौहाय आरो दिनै बेल' नङा इसोरादि सासे अनसुला मिथिबायना जिसु ख्रिस्ट'आदि सासे अनसुला बेखौ बियो दिन्थिफैदोंमोन जिसु ख्रिस्ट'नि बा इसोरनि आखल आखुखौ अनसुलानि आखल आखुखौ बियो दिन्थिफैदोंमोन ना बेमारफोर लेंग्राफोरखौ बियो दिनै सोखादोंमोन आरोखि बै समाव जिसु ख्रिस्ट'आ आरो दिनै बेल' नङा जिसु ख्रिस्ट'आ माने that means इसोरा गावनि थैनायजों ना सुबुं माहारिनो जोबनो रोङै इटारनेल लाइफ होननानै बुंदों गोथां जिउ जोबनो रोङै गोथां जिउखौ होफैदों आरोखि बे बुहुमाव गावनि फैनायजों बे बुहुमाव गावनि थैफैनायजों मोनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनैनि बुहुमावहाय गोबांथार मानसिया बेखौ कनफिउस जाबावो बियो सासे इसोरमोनब्ला मानो थैनांगौमोन होननानै थ' मोनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर गावनि सासे अनसुला अनख' इसोर बेखौसो बियो गावनि थैनायजों नुजाहोफैदों आरोखि गावनि जिउखौनो जों पापखौ बा जोंनि मानसिनि पापखौ गावनि थैजोंनो सुस्रांनो थाखाय गावखौनो बे बलिदान होफैदों खुनु गुबुन माने गुबुन बलि गुबुन जुनारफोरनि थैनि बलिफ्रा मालाबाबो पापनिफ्राय निमाहा होनो हाया होननानै बियो गावनो मानसि महर लानानै मा जाफैदों गावनि जिउखौनो मोदोमखौनो बे क्रुसनि सायाव दिनै बलि होफैदों जेरैबायदि लहाखौ लहाजोंसो हानाय जायो ना बेफोरबायदि आरोखि दौनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना जिसु ख्रिस्ट'आ सासे 100% गॉड 100% मैन आरो बेल' नङा आरो बे सुबुं माहारिनि गेजेराव मानो फैयामोन बे गुसुं आरो उन्दैथार भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमबो गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे उन्दैथार आरो गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय